धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दिनै जोङो जोंहानि न'नि सोनाबथिंजाय दुब्लियाव जिरायनानै दंफायो आरोना, बार जादों। सानाबो हनै हाबहांहांथार, बारा रोमै रोमै नांदों, ओमफ्राय बार जादों आरो दसे। ओमफ्राय बेयावनो आङो मोनसे खोथा खिन्थानो नागिरदों। बे खोथायानो जाहैबाय जोंहा मुथुनि बार्थडे थांबाय आरो दाखालि बावैहाय थांबाय बार्थडेआ। ओमफ्राय आंनाव सानैसो मानसिफोरा बै समावहाय सोंहरदोंमोन, आब' नोंसा गुमै मुथुनि बेसेबां उन्दै आरो नोंसा गुमै मुथुआ नोंनि बेसेबां गिदिर, बेबायदि सोंहरदोंमोन। ओमफ्राय आं बुंदोंमोन आरो र' आङो बेखौ भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन मालाबा मोजांनो होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय खोन्थाहराखैमोन नै, ओमफ्राय दिनैसो खोन्थानोसै। सिगाङावनो जाहा मुथुखौ आङो बार्थडे उइस खालामग्रोनोसै आरो। बार्थडेआथ' थांखांबाय दाखालिनो, ओमफ्राय दिनै खालामसै आरो ना। दाखालि खालामनो सम मोनासै होननानै बुंनांसिगोन आरो। आङो मुथुनो थाखाय बार्थडेनि जेबो बुस्थु बायाखै, ओरैनो खुगाजोंनो उइस खालामसै आरो ना, जेबो गिफ्ट होलासिनो। हेपि बार्थडे टु मुथु। थेंक इउ। र' ओमफ्राय ओरैनो नेचारेल माबा मोनसे गिफ्ट होनोसै आं। हेपि बार्थडे टु मुथु नो अननानैसो होदों दै। थेंक इउ। गोजोननाय लाबानो जाबाय आरो बेजोंनो। बार्थडे गिफ्ट मा हाग्रा बियो। माने बेबायदि बार्थडे सार्थडे खुंनाय जाखायादि न' मुथु, बेखायनो खुङाखै आरो ना। गोदोनिफ्रायनो खुंफेरबोआखैनो, बेखायनो खुङाखै। ओमफ्राय ओरैनो खिथाबाय आङो बार्थडे थांबाय होननानै। ओमफ्राय खै बोसोर जाखो जाहा मुथुआ, दाना खिथानोसै आं। मुथुआ 36 जाबाय दाखालि बावै बार्थडे थांनायावहाय। जाहा मुथुआ बोरायथारबाय, 36 जाबाय। ओमफ्रायो आंखौबो आब'आ मुथुनि बेसेबां उन्दै ओरै होननानै सोंहरदोंमोन ना। ओमफ्राय आंना माबाया डेट अफ बार्थआ आंना अरिजिनेल नङा आरो ना, आंना स्कुलनिसो। ओमफ्राय आं बेखौनो लायो। ओमफ्राय दासिम 26 जानानै दं आरो ना। अरिजिनेल नङा नालाय मिथिला आरो अरिजिनेलाबा बेसेमोन। होमबा नायदो आरो आङो मुथुनि बेसेबां उन्दैयाव दं आरो मुथुआ आंनि बेसेबां गिदिराव दं, बेखिनियानो आरो। 10 years। ओमफ्राय दा आङो मुथुनि 10 years उन्दैबाबो आं गुरैसो मोनसैसो आरो गावखौनो गाव। जाहा मुथुजों समान बायदिसो मोनो आङो बैसोखौनो। मोनो बेबायदिनो। ओमफ्राय बेखिनियानो जोंना भिडिअ'आ। जोङो बिथिंजाय ओरैनो बार जाथ'नो बे कुइसननि एन्सारखौ भिडिअ बानायस्रानोसै होननानै बानायदों आरो। बाराबो मोजां रोमै रोमै नांथारगोलै, फिसा फिसानो। ओमफ्राय जोङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै। दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला टिट लाइक होनानै गालांबानो जाबाय। साना हाबबाय हनै। लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै, बाय बाय। हेल' लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय। धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलखौ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रो जाबाय। आंजों लोगोसे दङ धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि मालिक अनजिमा बर'। जोङो दानिया न' खिथुनि दुब्लिजों थांगासिनो दङ। जोङो अनजि बर'आ माने आंनि हिन्जावा आंनि बार्थडेखौ दुब्लियावसो थांनानै उइस खालामनो नागिरदों, बेखायनो जों थांगासिनो दङ। जोंहा न' खिथु उनाव आवगोल नोंथांमोननो मोनसे दुब्लि देखायदोंमोन ना, लांदां। बे दुब्लिखौ हालेवबाय। माने बेयाव माइ गायनो होनना हालेवदोंमोन, खिन्थु दै गैयिनि माइ गायनो हायासै। बिनि उनाव आरो सिबिं फोनो होनना हालेवदोंमोन, ओमफ्राय दै फैना होनानै सिबिंखौ फोनो हायासै। ओमफ्राय दायो खनसे हालेवबावना रोंदों। बेयाव मा फोगोन बेखौ मिथिया। दे लोगोफोर नायलांबाय था, उनाव मा गायो मा फैयो जों बेखौ नोंथांमोननो गायोब्ला फैयोब्ला देखायगोन। ओमफ्राय दा बार्थडेखौ उइस खालामहैसिगोन। दे होमबालाय नायलांबाय थादो। जोङो दुब्लि सफैबाय।